फर्स्ट इन्स्टिट्युट अफ बड'लजनि गायसनथाइ सान फालिदों। बर'नि राव थुनलाइ जारिमिन रांखान्थि बिथिङाव खामानि मावनायनि गुबै थांखिजों बर'नि गोबां गागि मेलेमजिबि आरो सानसुमैफोरखौ खौसे खालामनानै दाजानाय 91st इन्स्टिट्युट अफ बड'लजनि दिनै 19थि गायसनथाइ सानखौ क'क्राझार सहरनि सुदेमपुरियाव थानाय NIBनि मावखुलियाव मेहेरगोनाङै फालिनाय जायो। लोगोसे दिनै गायसनथाइ सान फालिनायनि लोब्बायैनो गोदानै लुफुंनाय मावखुलि बारायदेरनाय बिल्डिंखौबो बेखेवनाय जायो। हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव आफादनि फिरफिला बिरहोनायनि उनाव रुंसारि जालांनाय गायसनगिरि गेदेमा सोद्रोमाफोरनो मान बावनाय हाबाफारिखौ मावफुङो आरो सानजौफु समाव मोनसे गेवलां मेल खुंफुंनाय जायो। दिनैनि बे हाबाफारिनि लोब्बायैनो बर' माहारिनि थाखाय गुबुन गुबुन फोथाराव बेसेन गोसा बिहोमा होनो हानाय साथाम गेदेमाफोर फारियै थुनलाइगिरि डक्टर सुरत नार्जारि, जनिल कुमार ब्रह्म, मेथाइ रोजाबगिरि सुलेखा बसुमतारिनो NIBनिफ्राय मान गथायनाय जायो। दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो आसामनि केबिनेट मन्त्रि उर्खाव गोरा ब्रह्मजों लोगोसे माननि आलासि महरै BTCनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत स्वर्गियारि, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आरो बर'नि गोबां मेलेमजिबि सानसुमै थुनलाइगिरि गुबुन गुबुन गोजौ सोलोंथाइ फसंथानफोरनि बिबुंगोराफोराबो बाहागो लादों। माने 2002 বা 2003 কিছুমান আমাৰ মাজত আৰু চিন্তাবিদসকলে জাতিক এটা আধুনিক ধাৰাৰে লৈ যাবৰ কাৰণে এনেকুৱা প্ৰতিষ্ঠানৰ প্ৰয়োজন আছে বুলি অনুভৱ কৰিছিলে আৰু মোক কৈছিল। তাৰ কাৰণে মোৰ তৰফৰ পৰা মই সকলো ধৰণৰ সহায় কৰি NIBটো গঠন কৰা হৈছিলে। তাত আমাৰ সুৰত নাৰ্জাৰি ছাৰ, লাজৱাৰী আৰু বিভিন্ন বিশিষ্ট ব্যক্তি ব্ৰজেন্দ্ৰ কুমাৰ ব্ৰহ্ম, স্বৰ্গীয় ব্ৰজেন্দ্ৰ কুমাৰ ব্ৰহ্ম তেওঁলোকে আছিলে। NIB উদ্দেশ্যটো হ'ল যে আধুনিক বড়ো জাতি গঠনৰ ক্ষেত্ৰত সাংস্কৃতিক দিশত আৰু সাহিত্যিক দিশত, ইকনমি সকলো দিশতে হিষ্ট্ৰী NIBটো এটা ইউনিভাৰ্চিটিৰ নিচিনা এটা ইনষ্টিটিউট। তাৰ আণ্ডাৰত বহুতখিনি স্কুল আছে, স্কুল অফ ষ্টাডি। এনেকৈ জাতিটো আধুনিক জাতিৰ ধাৰা বা জাতি গঠনৰ ধাৰা লৈ যোৱাটো এটা উদ্দেশ্য আছিল। তেতিয়া মই ৰাজ্যসভাৰ MP আছিল বুলি মই ৰাজ্যসভাৰ ফাণ্ড এটা দি পেলাই ঘৰটো প্ৰথমতে বনাব দিছিলোঁ। আৰু ইয়াত কোনো এটা অন্য কিবা এটা হাইডেন এজেণ্ডা বা কিবা এনেকুৱা নাই। আমি বিচাৰোঁ যে এটা ৰেচনেল আৰু সকলো ষ্টাডি আমাৰ এটা অনুমানিক কাল্পনিক ষ্টাডিৰ আধাৰত মানে জাতি এটা গঠন হ'ব নোৱাৰে, যিহেতু চাইণ্টিফিক ষ্টাডিৰ আধাৰতে জাতিটো গঠন হ'ব লাগে। NIB এইটো ফিল্ডত কাম কৰিবৰ কাৰণে ওলাই আহিছে। মই ইয়াত এটা সহায়কৰ বাহিৰে একো নহয়, স্কলাৰবিলাকে নিজে নিজে কাম কৰি আছে। এইটো ক্ষেত্ৰত আজি BTC প্ৰশাসনৰ পৰা আৰ্থিক অনুদান দিছে ঘৰ বান্ধিবৰ কাৰণে, আৰু ফেকাল্টিবিলাক আহিছে। ৰিচাৰ্চ স্কলাৰ অলৰেডি ষ্টাৰ্ট কৰিছে ৰিচাৰ্চ কৰাটো। অকল বড়ো বুলি নহয়, টপ'গ্ৰাফি, এই অঞ্চলৰ ইকনমি, এই অঞ্চলৰ প্ৰকৃতি, এই অঞ্চলৰ নদ নদী, গাঁও, অৰ্থনীতি সকলো ক্ষেত্ৰতে মানে এটা সুকীয়া অমীয় কুমাৰ দাস ইনষ্টিটিউট অফ ছ'চিয়েল চায়েন্সৰ নিচিনা সমাজত এটা পৰিৱৰ্তন আনিবৰ কাৰণে সুকীয়া এটা অধ্যয়ন কৰিবৰ কাৰণে এই অনুষ্ঠানটো কৰা হৈছিল। আৰু আমাৰ স্কলাৰবিলাকে ইয়াত কাম কৰি আছে। মই ইয়াত আহিব পাৰি ভাল লাগিছে। মই নিজে স্কলাৰ নহয়, তেতিয়া তেওঁলোকে যিটো ইচ্ছা প্ৰকাশ কৰিছিলে এনেকুৱা অনুষ্ঠান, সেই সময়ত মই মাত্ৰ সহায় কৰিছোঁ। মানে ইয়াত ক'ত আৰু মানে এটা অন্যায় যদি হৈছে পুলিচৰ দ্বাৰা ইয়াত আইন ব্যৱস্থা আছে, আৰু এই আইন ব্যৱস্থাক মানে মানি নলৈ পেলাই যিটো থানা জ্বলাই দিয়া হ'ল, থানাৰ পুলিচ কৰ্মীসকলক মাৰধৰ কৰা হ'ল, ডাইৰেক্ট চেলেঞ্জ টু দি মানে ছিষ্টেম আৰু আইন আৰু সংবিধানৰ এগেইনষ্টতে তেওঁলোকে যাবলৈ বিচৰাৰ দৰে হৈছে। তেনে ক্ষেত্ৰত যিসকলে থানা জ্বলাইছে তাৰ উচিত ব্যৱস্থা আৰু কঠিন শাস্তি দিয়াৰ কাৰণে ব্যৱস্থা কৰিব লাগে। এই মহিলাই হওক বা পুৰুষেই হওক। আৰু ঘটনাৰ উৎসত ঘটনা যে উৎপন্ন হ'ল তাত কিবা যদি পুলিচৰ তৰফৰ পৰা ভুল হৈছে, পুলিচ কৰ্মীসকলকো তাত মানে ৰেহাই দিব। गाजा जेननायनिफ्राय दिनैसिम मा मा खामानि? दिनै NIBनि गायसनथाइ दिन
बेयो जोंनि NIBनि फोरबोबो होननानै जों बुंजायो। दिनै 19थि खेब गायसनथाय फोरबो बा गायसनथाय दिन बेखौ जोङो सानसेनि आबुं हाबाफारिजों खुंनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दं। बेनिनो गिबि हाबाफारि फिरफिला उरायहोनाय बे हाबाफारिया जोबनानै थांबाय। दा जोङो नैथि हाबाफारि सिङाव रायज्लायगासिनो दङ। नैथि हाबाफारि जोंहा दंमोन NIBनि बिल्डिंनि गोजौ बाहागो जायखौ जों लुखांखाबाय बेखौ बेखेवनाय हाबाफारि। बेखौ बेखेवनो जोङो BTCनि बा BTRनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांखौ हांख्रायदों। बिथाङा फैगासिनो दङ। बिथां फैयोब्लानो बे गोजौनि एक्सटेनसन बिल्डिंखौ बेखेवनाय बे हाबाफारिया जोबनानै थांगोन। बेनि उनावहाय थामथि हाबाफारि दङ जोंनि बर'नि राव थुनलाइ हारि माने देंखो गासैबो आयदा बा बायदिसिना आयदाफ्राव जायफोर खामानि मावनानै बिहोमा होलांबाय दिनैसिमबो जिरायाब्लानो बिहोमा होगासिनो दङ बिथांमोनखौ जोङो देग्लाय मान बावनाय हाबाफारि लादों। बिथांमोननि गेजेरावहाय दङ डक्टर सरत नार्जारि, नैथियाव दङ जनिल कुमार ब्रह्म आरो थामथियाव दङ जोंनि देंखोनि रानि बर' देंखोनि रानि सुलेखा बसुमतारी। बिथांमोनखौ जोङो मान बावखांनायनि उनावहाय जोंहा मोनसे प्रबन्नाथ बरगयारि गोसोखां बिबुंथि बेबायदि हाबाफारि जों लादों। बेवहाय जोङो आलासि हिसाबै लेंहरदों आसामनिनो केबिनेट मन्त्रि उरखाव ब्रह्म, बिनि उनावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', बिनिफ्राय जोङो सानै बिबुंथिगिरि जों लाखिदों। बिथांमोननि गेजेरावहाय गपिनाथ बरगयारि क'क्राझारनिनो आरो नैथियाव दङ दुमनिनिफ्राय कनिष्क हाज'वारि। गपिनाथ बरगयारि आरो कनिष्क हाज'वारि बिथांमोनहा प्रबन्नाथ बरगयारिजों गोदो जयै खामानि मावलायबोनाय। बिथांनि जिउ खौरांखौ बिथांमोना मिथिगौखाय जों बिथांमोनखौ लेंहरदों। बिनि उनाव जोङो गोथौयै सावरायलायनानै NIBनि उननि हाबाफारिफ्रा मा जागोन, उनाव जोङो माबोरै हाबा मावलांगोन बेखौ जोङो जोंनि दिनै बे हाबाफारियाव नुजाफैनाय गेदेमाफोरनिफ्राय बोसोन लानानै बिथांमोननिफ्राय आइडिया लानानै जोङो खामानि मावनानै मोनसे रुट मेप जों बेखौ बानायनो नागिरदों। अबयस्से NIBनि रुट मेप एबा खामानि मावनायनि लामा बेहा जोंहा दंखायो। दा बे जों बानायनानै लाखानायफ्रा जाबाय जेरै बर' राव थुनलाइनि सायावहाय प्रजेक्ट, बर'नि जारिमिननि सायाव प्रजेक्ट, बर'नि रांखान्थियारि बिफाननि सायावहाय बा रांखान्थि साइडआव माने बेनि प्रजेक्ट, आरो बर'फोरनि जानाखि माबा पलिटिक्स एबा राजखान्थियारि फोथार बेनि सायाव खामानि मावनाय आरो गोबां बिदिनो हाबाफारि मावनायनि बेयावहाय गासै 8 स्कुल्स दङ। बे स्कुल्सफोरनि सिङावनो जोङो बे गावबागाव आयदानि रोंगौसा एबा स्कलारफोरखौ जोङो बिबानाव दोननानै बिथांमोननि साननाय हनाय बिथांमोननि मावनायजों जोङो NIBनि मोनसे इनफरमेसननि टुबिल जोङो खालामनो नागिरदों। आरो जों बे हाबाफारिखौ जोङो जेब्लासिम गोरों गोराफ्रा ज' जोङो अबदान होलायगोन अब्लासिम जों मावलांबाय थानो हागोन। आरो जेब्लासिम बे खामानिखौ जों मावलांबाय थानो हागोन अब्लासिम बर' हारिहा थांनानै थानायनि थाखाय मोनसे गोनां मोजांथार सुजुग मोनगोन होननानै जोंहा आसा मिजिं दङ। आरो बे मिजिंजोंनो जों दिनैनि बे NIBनि जोनोम सान NIB फेस्टिभेलखौ जों बेयाव खालामदों। NIBनि खामानि मावनायावहाय बर'नि मेलेमजिबिफोरनिफ्राय जोङो मोजाङैनो मदद मोनदों। बिथांमोनहा लैहोर लैहोर फैयो। जेब्लानो जों लेंहरो हांख्रायहरो अब्लानो बिथांमोनहा फैयो, नुजाफैयो। बेयाव 75 बोसोर बैसोनिफ्राय जागायनानै 18 बोसोर बैसो एबा 18 बोसोर बैसोनि फरायसाफोरनिफ्राय जागायनानै 75-80 बोसोर बैसोनि सुबुंफ्राबो बेयाव बाहागो लाफैदों। दिनै बयनिख्रुइबो बैसोगोरासिन दङ जोंहा 75 बोसोरनि देवनायाव आगान होनाय डक्टर सरत नार्जारि सार। 70 बोसोरनि गोजौआव माने आगान होनाय गोबां बेक्ति जोंहा दंफैयो। जनिल कुमार ब्रह्म दंफैयो। बिनिफ्राय आरो रिटायारमेन्ट लानाय गोबां बेक्तिफोर दङ जेरै गपिनाथ बरगयारि दङ, प्रफुल्ल कुमार हाज'वारि दङ, बिनय कुमार ब्रह्म दङ। आरो जोंहा लाइमोन होनजायो जे कलेज आरो इउनिभारसिटिफ्राव जायफोर फोरोंगिरि बिबानाव दङ, कलेजफोरनि जायफोर प्रिन्सिपाल दङ बिथांमोनाबो बेयाव बाहागो लाफैदों। आरो इउनिभारसिटियाव फरायफुबाय थानाय फरायसाफोरबो दङ। आरो बिदिनो माने गुबुन गुबुन अफिसफ्राव एबा मावख'सालि LICआव मावनाय, बेंकआव मावनाय बा पस्ट अफिसाव खामानि मावनाय आरो ओरैनो सामाजिक खामानि मावग्रा बिथांमोनहा बयबो बाहागो लाफैदों। बेनिखायनो NIBनि खामानि मावनायावहाय माने जोङो गासैबो गोरों गोरानिफ्राय नङाब्लाबो जोङो गोबां गोरों गोराफोरनि मददखौ जोङो मोनगासिनो दङ। आरो बिथांमोननि मददखौ अरायसम आङो NIBनि आफादगिरि जानानै हांख्रायो।